खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय जासिबाय। बिदि गाज्रि गाज्रि फेसबुकफोराव आपल'ड होनायखौ दानथ'सिगोन जेखादों नै नायखा जेखाया माबायदि बारा जाद्रायबाय। जोंनि बर'फोरा बारा जाद्रायबाय। फेसबुकफोराव इमान गाज्रि गाज्रि माबा माबि हमलायनाय, माब्लाबा माबि लाइन मारिनाय फेसबुकआव आपल'ड होबाय थायो, फेसबुकआव आपल'ड होबाय थायो। नै नायखा जेखाया होखाबाय नै बारा गैला, बारा गैला। एकदम दानख्लायगोन नै, नै होख्लायगोन। बेफोरबायदिखौ बन्द' खालाम। बेफोरबायदि गाज्रि गाज्रि फेसबुकफोराव आपल'ड होनायखौ बन्द' खालाम। जेखाया नै नायखा निदो मिनिनाय गैया। फेसबुकआव हगारनाय, इउटुबाव हगारनाय, वाट्सएपफोराव सेयार खालामलायनाय जोंनि बड'लेण्डखौ बदनाम खालामजोब्बाय। थै गैला, बर'नि थै गैला बायदि माबायदि फट' आपल'ड होयो। आयो जालालै दानिफ्रा दा जाला। मा होनबावगोन? जों खनसे बुंबाबो बिसोर फोथाया, जों खनसे बुंबाबो फोथाया। मा होनबावगोन? सोरजोंबा रेप खालामजानाय, सोरजोंबा जिनाहारि खालामजानाय, सोरजोंबा दाङाबाजि माबाजि माबा माबि खालामजानाय। बेनिखाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा मोजां सांग्रां जा। मा होनबावगोन? दा गाबोन दिनावबो आरो ओंखारलायगोन, गाबोन दिनावबो आरो ओंखारलायगोन। मा जाबावगोन? गाबोन दिनावबो ओंखारगोन। दायो आरो बिनि उनाव सेकेन्ड नाम्बाराव जाबाय बिटिआर जब एलार्ट। नोंथांमोना बे भिडिअखौ नायहैथां, नोंथांमोना बे भिडिअखौ नायहैनो हागोन, नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना साख्रि मावनायनि सोरबा मा फरायनाय स्टुडेन्टफोराबो बिथांनि चेनेलाव नायहैनो हागोन, नोंथाङा माबायदि एप्लाइ खालामो। नोंथांमोना फरायनायफोराबो एप्लाइ खालामनो हागोन, बिथांनि चेनेलाव नायहैनो हागोन। नाय, बे भिडिअखौ बुजिनानै ला, बे भिडिअखौ जोबजासिम नाय। माने आंनि चेनेल आरोना बिटिआर जब एलार्ट, जेरावहाय आङो साख्रि बायदिसिना जबनि सोमोन्दै भिडिअ बानायनानै हगारबाय थायो आरोना। दा बे चेनेला आंनाव 1K subscriber जाबाय अलरेडि, माने मास मोननैनि गेजेरावनो जादों आरोना। माने ओरैबायदि माने एसपिरेन्टसफोरा बा स्टुडेन्टफोरा जायफोरा फरायो, बिथांमोना जे बिराद मोजां मोनदों आरोना आंनि चेनेलखौ। दा माने होदों आरोना पाब्लिकनो, जाहाथे स्टुडेन्टफोरा गोरलै जायो जब नागिरनायावहाय। दा बिनि थाखाय आं नोंनाव रिकुवेस्ट खालामनाय थाबाय, नोंथाङा अननानै खोन्थानानै होदो। ओमफ्राय आं बे चेनेलनि माबाखौ नै स्क्रिनावबो होनानै दोनबाय, नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय आरोना। आरो लिंकखौबो आं नोंनो हरगासिनो। अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे, गोजोन्थों। जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला। आङो बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय हागोन, मोनबाय हागोन, नोंथांमोना नायनो हागोन। दे, जय बर'।